हेल' लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनैसो आपडेट लानानै फैलायबाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय आरो मोजां मोनोब्ला आरो जायफोर मोजां मोना माने स्किप खालामनानै ओंखारलांबानो जाबाय आरो सिदा बाथ्रा दा दिनै UPPL सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गेसाव सरकार होनो बेखौ डास्टबिननिफ्राय जोनोम मोननाय सरकार दिनै बै सरकारनि आखल आखुफोरखौ दिनै रायजो राजाफ्राथ' एसेबाबो नुबाय जानांगौ नङा होमब्ला दिनै रायजो राजाफोरनि थाखाय ओरैबायदि मोजां खामानि मावदों प्रमद बर' बिथाङा बाख्नायनांगोन रायजोफोर आरो एबसुनि मानसिफ्रा बाख्नायो आरो दिनैसिमबो माने UPPLनि गेसाव नेताफोर आरो सापर्टारफोरा बिथांमोना बाख्नायगासिनो दं आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारालाय जाहैदों बिराद मोजां खामानि मावगासिनो रायजोफोर नङा होमब्ला दा दिनै बिथांमोना बबे मेगनजों नुनानै बबे नोजोरजों नुनानै बबे मेलेमजों साननानै मा मोजां खामानि मावनाय नुदों प्रमद बर' बिथांखौ नङा होमब्ला दिनै जुदि UPPL सरकाराव थानाय एबा प्रमद बर'नि सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रा जोंनि रायजो राजा आरो BTCनि थाखाय मोजां खामानि मावदोंब्ला फुजाया होदोब्रा सोरांबानो दिपेन बर'खौबो फुजा होदो आरो प्रमद बर' बिथांखौबो सोरांबानो आलारि बाथि साव फुजा हो बिबार थिबार बावग्लुंहै गिहि माखन गाइखेर होनानै फुजा होबाय था बिराद डेभेलपसिन जागोन प्रमद बर' थाबाय थायोबा नैबे BTCआव रायजोफोर दा बिराद मोजां खामानि मावदों जाहैदों दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन जाय दैदेनगिरि एबा जाय सापर्टारफ्रा दिनैनि दिनाव UPPL सरकार एबा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ जाय बिथांमोना मोजां नुदों बै बिथांमोना जाहैबाय मा होननांगोन जोलैनि हांगारसो रायजोफोर जिहेतु बिथांमोना जेबो साननो रोङा जोंनि हारि जाति आरो जोंनि BTCनि थाखाय बिथांमोना जेबो सानग्रा मानसि नङा रायजोफोर जिहेतु दिनै थाइसे थाइनै गरसे गरनैखौ लानानै दिनै बिथांमोना माबा प्रमद बर' बिथां आरो सोरबाया मोजां खामानि मावगासिनो दंनो नङा होमब्ला दिनै इभिकसन जागासिनो दं जोंनि बर' फिसाफोरखौ होग्लुंगासिनो दं दा रायजो राजाफोर दिनैनि दिनाव जाय समसिम प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव दिपेन बर' बिथांमोना थाबाय थागोन बै दिनसिम जोंनि बर' रायजो राजाफोरनि खुनु उन्नति जाया रायजोफोर डेभेलपखौथ' बारहो दिनै बिथांमोना जेब्लानाखि UPPL सरकारखौ लाबोनाय जादों बै समनिफ्राय मा दंबावो BTCआव मा दंबावो माखौ लानानै दुगा जाबाय थादों दिनै UPPL आरो एबसुआलाय मा दंबावो दिनै BTCआव मा दंबावो दिनै जाय समाव हाग्रामा महिलारि सारा 40टा डिपार्टमेन्ट लाबोदोंमोन दा बिनिफ्राय दिनै नोंथांमोना जे सरकारखौ लाबोदों बे सरकारनि उननिफ्राय दिनैहाय नोंथांमोना गोबां मोजां डिपार्टमेन्टफोरखौ लांजोबजाबाय दिनै जायनि थाखाय आदानिनि नामाव नोंथांमोना हा हगारनायाव जेबो बाथ्रा बुंनो हायाखै दिनैहाय दा नोंथांमोना बेसेबां क्रर थाखा मोनखो बै रायजो राजानि हाखौ सेनानै बै आदानिनो हगारनायनि थाखाय नोंथांमोना बेसेबां क्रर थाखा मोनखो जों बेखौसो सिन्था खालामनांगोन रायजोफोर दा बैफोरबायदि नेता बैफोरबायदि दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' जाथिनि बर' हारिनि आरो BTCनि फारसे जेबो सेन्टिमेन्ट गैया रायजोफोर दा बिथांमोना दिनै मोनबानो जाबाय थाखा फैसा जेबो नाङा सोरबा बर' जाथिनि हाया थाङो ना मायो सोरबा बर' बिमा फिसाया बुथार जायो ना मायो जेबो गैया आरो सोरबा जेल जायो ना मायो बेफोरखौ जेबो माथा मारिया बिसोरो माने बिथांमोना जाहैबाय बे हाखौ हगारथारनानै जेरैब्लाबो माने बै बिथांमोननि थाखाय खौथि माने थाखा लुथिनानै जानाय फर्मुला रायजोफोर बियो बबे कम्पानियाव मोनसे कम्पानियाव 10,000निफ्राय 12,000सिम बबे कम्पानिया साख्रि होफेरखो प्रमद बर' बिथाङा खिन्थानो हायोबा खिन्थालाय बबे कम्पानियाव दङ 10निफ्राय 12,000 मानसिया साख्रि मोननाय बबे कम्पानियाव दङ दा दिनै मोनसे कम्पानियाव दिनै प्रमद बर' बिथांमोना माब्रै 10निफ्राय 12,000 साख्रि होनो नागिरखो रायजोफोर दा बेसेबां गिदिर थगायसुला बे प्रमद बर' बिथांमोना नङा होमबा लाजिनांगौ दिनै बिथांमोना जातिनि थाखाय मोजां खामानि मावनो हाया जातिनि थाखाय दिनै बिथांमोना फोजोबस्रांनाय आरो जातिखौ जेंनायावसो बिथांमोना खोख्लैनायनि खामानि मावनो हायो रायजोफोर दा बे जाहैबाय प्रमद बर' बिथां आरो एबसुनि खामानि दिनैनि दिनाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु दिपेन बर' बिथांमोन बायदिया दिनै UPPL नङाब्ला दिनै बै इभिकसन जायगायाव थांनानै मानो दिनै बिथांमोना बुंनो हादिया आरो दाख्लैसो खोनादों
माखासे एबसुनि मानसिया दादागिरि बुलायनो नागिरदों होननानै। दा रायजो राजाफोर, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय माखासे नेताफोर आरो मा होनो एबसुआव थानाय माखासे बिथांमोनखौ आं बुंनो लुबैदों आरो दिनै नोंथांमोना जे बै जायगायाव गरम देखायलायदों होनदों, बुलायलायनो नागिरनाय होनदों, दिनैनि दिनाव एबसुनो बै बुलायलायनो नागिरनाय गुन्दागिरिनि पावारखौ सोर होदों? दिनै सोर होदों नोंथांमोननो? रायजो राजाफोरखौ नोंथांमोना बुनो बा दम होनो थाखाय नोंथांमोननो पावारखौ सोर होखो? एबसुनो पावारखौ सोर होखो? रायजो राजाफोरनि सिगाङाव दादागिरि गुन्दागिरि खालामनो थाखाय एबसुनो सोर पावार होखो? दा दिनै नोंथांमोना खामानिखौ सिन्था खालामनांगौमोन। बै आदानिनि नामाव हा हगारनाया बेसेबां सैथो, बैफोरखौसो दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिजिरनो रोंनांगौमोन। दिनैनि दिनाव जे खामानिखौ प्रमद बर' बिथाङा खामानि मावो, बै खामानिखौ दिनै नोंथांमोना बुजिया सोमजिया मदद होयो। बै खामानिया मोजां ना गाज्रि बेखौ नोजोर होआ। दिनैनि दिनाव बिथांमोना थाखा फैसा मोनबानो जाबाय, बास बेनो प्रमद बर' बिथाङा मोजां मावगासिनो दं। दा लाजिनांगौ। दा बिनिखायनो आं बुंदों दिनैनि दिनाव जेसेबां दिनसिम दुलाराय बर' फरायसा आफादाव दिपेन बर' थागोन, खुनु जोंनि बर' रायजोनि जेंना जेंसिफ्रा फोजोबस्रांजाया रायजोफोर। आरो जेसेदिन प्रमद बर' बिथाङाबो बे सरकाराव थागोन, UPPL सरकाराव थागोन, खुनु रायजो राजानि उन्नतिबो जाया, लासैनो जोबस्रांलांनायनि माने बै समासो फैगोन रायजोफोर। आरो दिनै गोबां बाथ्रा सावरायबाय रायजोफोर, आरो माखासे चन्दन ब्रह्म बिथांखौ लानानै दिनै माखासे बाथ्रा सावरायनोसै। चन्दन ब्रह्मआथ' दिनै गोब्रामगासिनो दं रायजोफोर। हाग्रामा महिलारिया बा सरकाराव फैलानो, हाग्रामा महिलारिनि सासनखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनलानो, गावखौ दिनै UPPL आव थांनानै बिराद मोजां खामानि मावनाय बायदि मोनदों चन्दन ब्रह्म बिथाङा, नङा होमब्ला? दिनै बिथाङा मानो थाखाय बै UPPL आव थांनाय जादों, दा दिनैनि दिनाव बिनि प्रुफखौबो होगोन रायजोफोर। दिनै माखासे थाखा फैसानि थाखाय चन्दन ब्रह्म बिथाङा UPPL आव दिनैहाय एरसोनानै थानो गोनां जादों, खान्थ्रिफोर ससमाफोर बायदि। दिनै जेखि बुङा, दिनै बिथांमोना UPPLनि बेरेखा खामानि UPPLनि बेरेखा जेबो बुंनो हाया। प्रमद बर' बिथाङा जाथिखौ फानबाबो सोरबा चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारिमोन बिथांमोन बायदि गेसाव दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव जेबो बुंनो हाया रायजो राजाफोर। जिहेतु दिनै बिथांमोना गाव गावनि दायखौ सिखोमानो थाखाय एबा गाव गावनि दायनिफ्राय रैखा मोननो थाखायसो दिनै UPPL सरकाराव दिनै बिथांमोना आगान होदों रायजोफोर। दा दिनै बिथांमोना कौटि कौटि रांनि केलेंकारि दं। दा बैफोरखौ जुदि CBI तदन्त खालामनानै जुदि दिरुनोब्ला बिथांमोननि बिपद। दा बिनि थाखायनो दिनै बिथांमोना रुलिंआव थानो गोनां जादों रायजोफोर। दा दिनै चन्दन ब्रह्म बिथाङा बेसेबां कौटि होनदों? 328 कौटि, नङा होमब्ला? बेसेबां कौटि थाखा रायजो राजानिफ्राय बिथांमोना लुथिदों? 3 कौटि रायजोफोर। दा बेनो जाहैबाय दिनैहाय गाव गावनि दायखौ बारग'नो थाखाय बै UPPL दोलोआव थांबाय बिथांमोना। दाना जाहैबाय गाव UPPL आव एकदम बिराद रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनोसो फैदों जाहैदों चन्दन ब्रह्म बिथांमोननि भाषणआ। नोंथाङा जुदि रायजो राजानि मोजां खामानि मावनोबा नोंहा BPF आव थानानै खामानि मावनो हायामोन नामा? नङा होमब्ला? दा बिराद लासिंसिं दिनैनि दिनाव। दा खाम्फा बरगयारि बिथांमोनाबो सेम कन्डिसन। गाव गावनि दिनैनि दिनाव दायखौ बासायनो थाखायसो बिथांमोना नैबे गेसाव दोलोआव दिनै हाबनानै दं रायजोफोर। जेबो रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनो थाखाय बिथांमोना ओंखारलाङाखै रायजोफोर। नैबे UPPL दोलोआव गाव गावनि दायनिफ्राय रेहाय मोननो थाखायसो बिथांमोना दिनैनि दिनाव बे UPPL दोलो होननायाव प्रमद बर' बिथांनि खिथु मानि मा जागासिनो दं? थाबायनांगासिनो दं। दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ लानानैनो गावसिनि मोखाङावनो गावसोरखौ रायो। होमबाबो बिथांमोना दिनै जेबो बुंनो हाया, हारावसो खोनासंगासिनो, नङा होमबा? दा बेनो जाहैबाय बर' जाथिनि एबा BTCनि माने बिराद गिदिर डायनामिक लिडार। दा जोबनायाव बिथांमोननि जेनाखि राजनितिक केरियार, नङा होमब्ला? बे बोसोरावनो बिथांमोना जोबथाबाय रायजोफोर। बे बोसोरनिफ्रायनो बिथांमोननि राजनितिया सेवनानै स्लिम जाबाय। आरो बिथांमोननि सरकाराथ' माब्लाबाबो फैया। नायबाय था रायजो राजाफोर। आरो जाय रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव UPPL आरो एबसुनि दैदेननाय सरकारखौ मदद होगोन, बै बिथांमोना माने मोसौ साइसनिफ्रायबो आरो मोसौ गियाननिफ्रायबो रासिन गाज्रि मेलेम होननानै साननांगोन रायजोफोर दिनैनि दिनाव।
जिहेतु बिथांमोना बर' जातिनि कुनु सेन्टिमेन्ट गैया बिटिसिआ दिनै मा जालांदों बेखौबो दिनै बिथांमोना साना बिथांमोना जाहैदों एकदम बर' जातिखौ होग्लुंबाबो मोजां खामानि मावनाय सोरबा जोंनि बर' रायजो राजाफोरनि साहा बागान गायनाय माबा गायनायफोरखौसो बिथांमोना इभिक्सन खालामनो नागिरो रायजोफोर ओमफ्राय नैबे माने आदानि मोननोसो हा हगारलाबायनो नागिरो बेनो जाहैबाय बिटिसिनि बिराद मोजां दैदेनगिरि नङा होमबा लाजिनांगौ रायजोफोर मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा देबोरगाव समाजनिफ्राय जेननाया खाथां कुनु दिन बे देरहानो हाला दा थोंजोङै स्पष्ट खोथाया बेनो बिथांनि नेतृत्वखौ बिटिसि बासि रायजो राजाया मोजां मोनला स्कुला आरो बिथाङा मालाबाबो बिटिसिआव गोदानै जीवनाव बे सिबजाफिननो हाया বিজেপি চৰকাৰৰ আমোলত সংঘটিত আন এক কেলেংকাৰী পোহৰলৈ এইবাৰ মন্ত্ৰী চন্দন ব্ৰহ্মৰ বিভাগত সংঘটিত হৈছে ব্যাপক দুৰ্নীতি অনিয়ম ভৈয়াম জনজাতি আৰু অন্যান্য পিছপৰা শ্ৰেণীৰ কল্যাণ বিভাগত সংঘটিত ৩২৮ কোটি টকীয়া কেলেংকাৰী ৰাজ্যৰ ভৈয়াম জনজাতি আৰু অন্যান্য পিছপৰা শ্ৰেণীসমূহৰ কল্যাণৰ বাবে ৰাজ্য চৰকাৰে গঠন কৰিছিল এই সঞ্চালকালয়টো এই সঞ্চালকালয়ৰ জৰিয়তে ভৈয়াম জনজাতিৰ লগতে অনুসূচিত জনজাতি সহ আন পিছপৰা শ্ৰেণীসমূহৰ উন্নয়ন সাধনেই আছিল মূল উদ্দেশ্য কিন্তু মন্ত্ৰী চন্দন ব্ৰহ্মৰ হাতত থকা এই বিভাগটোৰ কেলেংকাৰীৰ তথ্য দেখিলে আপোনাৰ চকু কপালত উঠিব DY365ৰ হাতত আহি পৰা এই পত্ৰখনলৈ প্ৰথমে মন কৰক আপুনি ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰী আৰু দুৰ্নীতি নিবাৰক শাখালৈ প্ৰেৰণ কৰা হৈছে এই পত্ৰখনত স্পষ্টকৈ লিখা আছে এই সঞ্চালকালয়ৰ অধীনত সংঘটিত ব্যাপক দুৰ্নীতি অনিয়মৰ বিৰুদ্ধে গোচৰ ৰুজু কৰি আৰম্ভ কৰিব লাগে তদন্ত প্ৰক্ৰিয়া অভিযোগ অনুসৰি SOPD আঁচনিৰ 12 বিধ সা সামগ্ৰীৰ বিতৰণ আৰু লেনদেনৰ নামত সংঘটিত হৈছে কেলেংকাৰী হিতাধিকাৰীক বিতৰণ নকৰাকৈ যোগানকাৰী প্ৰতিষ্ঠানে ধন সৰকাই নিয়াৰ অভিযোগ পৌৰচালিত লাইটৰ বাবদ 25 কোটি টকা ঘৰৰ টিনপাতৰ বাবদ 80 কোটি টকা শস্যৰ বীজৰ বাবদ 7 কোটি ধান কটা যন্ত্ৰৰ বাবদ 10 কোটি পাৱাৰ টিলাৰৰ বাবদ 70 কোটি টকা ৱাটাৰ ফিল্টাৰৰ বাবদ 30 কোটি খেতিয়কৰ কিটৰ বাবদ 24 কোটি টেবলেট পিচিৰ বাবদ 39 কোটি সিলাই মেচিনৰ বাবদ 21 কোটি ক্ৰীড়া ইউনিফৰ্মৰ বাবদ 9 কোটি বায়ো অৰ্গেনিক সইলৰ বাবদ 5 কোটি আৰু টুকা বহিৰ বাবদ 8 কোটি সহ মুঠ 328 কোটি টকীয়া এক কেলেংকাৰী সংঘটিত হোৱাৰ অভিযোগ উত্থাপন কৰিছে কেৱল ইমানেই নহয় অভিযোগ অনুসৰি দুখীয়া দৰিদ্ৰ হিতাধিকাৰীয়ে লাভ কৰা নাই এই আঁচনিৰ সা সামগ্ৰী আনকি বজাৰ মূল্যতকৈ অধিক দামত ক্ৰয় কৰা হৈছে এই সামগ্ৰীসমূহ সকলো নীতি নিয়ম জলাঞ্জলি দি একমাত্ৰ আমোলা বিষয়াৰ নিজৰ পকেট গৰম কৰাৰ বাবে এই বিয়াগুং কেলেংকাৰী সংঘটিত কৰাৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে এতিয়া প্ৰশ্ন হয় সততে দুৰ্নীতিৰ কথা কোৱা মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱালে এই বিয়াগুং কেলেংকাৰীৰ বিৰুদ্ধে তদন্ত ঘোষণা কৰিবলৈ সাহস হ'বনে